चिरांनि काजलगावआव UN ब्रह्म फरायसालिमानि नब्लाङाव BTSनि सोलोंथाइ बिफाना जिउ राहा मेला खुंफुंदों। जिउ राहा मेला हाबाफारिखौ लांबाय थायोब्ला इयुनाव मोजां गुनगोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन। खोरोमदावआरि फरायसा सान थामहिनबा बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ लोब्बा लाखिनानै BTC खुंथाय फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा मेला केरियार मेला खुंदों। गुनगोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सुबुं सम्पद सोरजिनो हानाय बायदि गाव गावनि जिउ राहा दानायनि गियान फरायसाफोरनो गाहाय थाखोनि फरायसा समनिफ्रायनो होलांनांगौनि थांखिजों BTC सरकारा जिउ राहा मेला BTSनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव खुंनाय बे हाबाफारियाव आलासि महरै बिसमुरिनि इक'लजिकेल टास्क फर्सनि लेड कर्नेल तुषार शर्मा, CIT क'क्राझारनि लोगो प्रफेसर JD हेम्बेश्वर बसुमतारी मोनहा बाहागो लायो। लोगोसे बे जिउ राहा मेलायाव चिरां जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि सिङाव थानाय दख'रा एबसुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दिनैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बेवहाय BTRनि एजुकेशन डिपार्टमेन्टआ मोनसे प्रग्राम अर्गानाइज खालामनानै होदों। बे जाहैबाय केरियार फेयार। मानोना बेयो दिनै फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार। बिनि थाखाय जोङो बेवहाय बाहागो लादों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि बर' मिडियाम एसामिस मिडियाम फरायसाफोरखौ बेवहाय जोङो लाबोनानै बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायनानै दिनै बाहाय सफैदों। आरो बेयो काजलगाव UN ब्रह्म कलेजाव दिनै जि बानजायजानाय हाबाफारि बेवहाय जोङो दिनै माने आर्मिनिफ्राय डिफेन्सनिफ्राय मोननो हादों सासे लेफ्टेनेन्ट कर्नेल तुषार शर्मा होननाय बिसमुरिनिफ्राय। आरो बेजों लोगोसे जोङो CITनिफ्राय सासे एसिस्टेन्ट प्रफेसार JD बसुमतारी होननाय बिथांखौ मोननो हादों। आरो बेजों लोगोसे जोङो BB इन्जिनियारिं कलेजनि भाई दम्बारु बसुमतारी होननाय सासे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ मोननो हादों। मेडिकेल कलेज क'क्राझारनिफ्राय जोङो बेवहाय एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर अमित मुसाहारि बिथांखौ मोननो हादों। आरो बिदिनो BTRनि जि डेभेलपमेन्ट फेल'स माखासे दं बिथांमोना बाहाय गाइड खालामगोन फरायसाफोरखौ जे दिनैनि समाव एजुकेशननिफ्राय मानो सुपार 50खौ मानो लानाय जादों। आरो बिसेसके बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गाबोननि फरायसा सानजों सोमोन्दो लाखिनानै बे हाबाफारिखौ डिपार्टमेन्टआ बेखौ खुंनानै होदों। आरो बेखायनो जों जोबोद बरायदों। आरो दिनै फरायसाफ्रा गावनि जिउ राहा लामा दानायाव जाहाथे बिथांमोनहा लेखा फरायनायाव माबायदि फरायनानै गावनि जिउ राहाखौ सहाय खालामलांनो हागोन, बबे बबे जिउ राहायाव बिथांमोना गावनि सायख'नाय थांखियाव सौहैनायनि लामा लागोन, बिनि सोमोन्दै दिनै बेवहाय फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै बेबादि मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना गाबोननि दिना मोनसे बयबो फसंथाना बेखौ फालिगोन जिहेतु आरो फरायसाफ्रा बेयाव बयबो थागोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानावहाय फरायसा सान हिसाबै आसाम नाङैनो बेखौ फालिगोन। दा बिदिनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे डिपार्टमेन्टनि बानजायनायखौ मोजां मोननानै जों बेयाव बाहागो लानानै बिथांमोना जाहाथे इयुनावबो फरायसाफोरनि केरियारनि थाखाय इयुननि मोजांनि थाखाय बेबायदि हाबाफारि सम सम लायोबा मोजां जायो होननानै जों सानो। बेजों लोगोसे दिनैनि बेवहाय बिथांमोना गोबां फरायसाफ्रा माने बाहाय बाहागो लानानै मोजां मोननायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे गाव गावनि मदद जायो बेखौ जोङो मिजिंथियो। आरो बेजों लोगोसे जोङो BTRनि एजुकेशन डिपार्टमेन्टखौ साबायखर बावो बिथांमोना बे अर्गानाइज खालामनानै होनायनि थाखाय। दा फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन सात्र संगठनफ्राबो बेबायदि हाबाफारि लायो। दा बिनि गेजेराव बेबादि खनसेनो बुरजा फरायसाफ्रा फैनो हानायाव जोङो जोबोद मोजां मोनदों नुनानै। आरो बेजोंनो जाहाथे इयुनावबो बेबादि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव दावगालांनो हायो बे मिजिंखौ जोङो लाखियो। दिनैनि बे हाबाफारियाव बेसेबां थाखोनिफ्राय बेसेबां थाखोसिम बाहागो लानाय फरायसा आरो बबे जायगायाव बेवहाय बिसेसके नैबे चिरांनि जिल्लानि सिङाव थानाय 9 थाखो आरो 10 थाखो आरो 11 थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। मानोना खायफा 12 थाखोआव फरायनायफ्रा आनजाद होनायनि उनाव बिथांमोना न' फारसे थांनाय दंहैयो। आरो 10 थाखोनि जाय मेट्रिक आनजाद होबाय बिथांमोनाबो खायसेया माने जायगायाव गैया गावबागाव न'आव थानाय। आरो बिनिखायनो बेवहाय दानि फरायफुनाय 10 थाखो आरो 11 थाखोनि आरो 9 थाखोनि फरायसाफ्रा बाहागो लादों। आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन हाइ स्कुलनि बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बिनि थाखायनो बेयो जोबोद मोनसे माने मोजां मोनसे हाबाफारि जादों होननानै जोङो बेखौ मानिनो हायो। गाबोननि जिखिनि फरायसा सानखौ माबायदि फालिजानो लुबैयो रायजो राजा आरो गासै रायजो राजा? जोङो मिजिंथियो गाबोननि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान
बे फरायसा सान जेरावबो फालिजागोन बेवहाय जों आसा खालामो जे दिनै सरकारनिफ्रायबो गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे इन्सट्राक्सन दोनदों जाहाथे बेवहाय बड'फानि बिबार बावनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनायजों लोगोसे बायदिसिना बेयाव बादायलायनाय जागोन कुइज कम्पिटिसन जागोन आर्ट कम्पिटिसन जागोन आरो गुबुन गुबुन गावबागाव लेभेलाव सावरायनाय लागोन बेयो मोनसे फसंथाननि गेजेराव गुबुन गुबुन बेबायदि हाबाफारि लानानै बिथांमोना बेखौ जाफुंसार होगोन होननानै जों मिजिंथियो मानोना बे फरायसा साना फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिनजों लोगोसे बर'फोरनि आरो गुबुन गुबुन माहारिया जौगानांगौनि थाखाय दावगालांनांगौनि थाखाय बियो मोनसे सम जे फरायसाफ्रा समाज माहारि रांखान्थि आरो गासै बेबादि समाज फोसाबनाय आरो समाज बेबस्थायाव रांखान्थि बेबस्था आरो गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जौगानायनि हाबाफारियाव लोब्बा जानांगौनि थाखाय सासे फरायसाहा इयुन समसिम बिबान थायो बिनिखायनो बे गोथार साना जोबोद फालिनो गोनां होननानै जों आसा खालामो।